गथ'आ उन्दुबाय र' दानियाबा ओंखाम ओंख्रि संहैनोसै मोस्रोम बाजै किसमिसआ उन्दुलांबायसो आंलाय किसमिसखौ बाननोसो फैदोंमोन उन्दुबाय माथो बियो दे दायो सिरि मोनबाथाय बाननो हागोन दे आगै औ सनिया दानिया सनानि बागै दिहुनदो आङो ओंखाम संहैनो र' आगै नोङो नङाबा दसे नायथ' जागोन दे जागोन बाजै बाजै माथो बिमायंआ सना होदोंनो नानिनो आं नुवाखै माथो नायगौमोनलै बाजै अबाव आब'आ होदोंथ' जरासे ओरैनो फिसा जरासे रिं होदों ओरैनो खोमायाव गानग्रा रिं जरासे होदों फिसा ओरै गिदिर नङा नंगौ नामा ओमफ्राय मालाथ' खोमाखौ सुफ्लुंनो नागिरदों नानिनिखौलाय मास मोनसे नङा मास मोननैसोनि उनाव सुफ्लुंसै नामा औ बाजै सुफ्लुंबानो जाबाय ओमफ्राय बाजै सनाया अबाव आं नायगौमोनलै माबायसि नै बे ड्रयारावनो दङ नायनाय बेयावनो बाजै बेयावनो दे नायनाय माबायसि नुदों डिजाइनखौ माबायसि नुदों नायबानो जाबाय नाय र' मेरा होगा ये सोना मेरा मैं इसको बेचता लूंगा ओमफ्राय बेलासिनो थाहार मारिनोसै ओमफ्राय आग्लायनायखौ जोंहा बोराय बुरै जाना दोनसै बाजै बा मोजांथार माथो समायसोगोन नानि किसमिसनि खोमायाव जोबोद समायथारगोन बाजै बा बिबारि बाजैया रोंगौ माथो डिजाइना मोजांथार दे मोजां नुमारदोंना आगै डिजाइनखौ बाजै जोबोद मोजांथार नुदों आङो ओरैनो बेसेबांसो थांनायबा बेखौ दाहोनायाव आब'आ बुंनायबाथ' बिदिनो 25 थांदों होनदों आजिखालिथ' आरो सनाया जोबोद दाम जाखादों नङा होमबा 25-30 जाखागोन दाम जासोदोंथ' र' ओमफ्राय बाजै बेयावनो सोना दोननांगौबा दे बेयावनो सोना दोन ओरैनो थगायफ्लानिल' खिनो ओंखारदों होननानै बाजै माथो थानसो खिनो ओंखारबायहाय आंखौ खिनो ओंखाराबालाय आं नानिखौ दसे नायनो हागौमोन दा आरो आंना खिनायावनो आधा घन्टा दुगैनायावनो आधा घन्टा 1 घन्टा नोंनिया ओंखाम ओंख्रि मोनगुलायलांगोन दे जेबो नङा दे जादाया आधा घन्टासोनि उनाव मोनफैखासिगोन र' दे जेबो नङा दे आंनो ओंखाम नायहोलांनोसै दे होमबा बाजै खिनो ओंखारजोब्बाय हालां दहाय खियाखैमोन खोना बियो बेनिखायनो खिनो ओंखारबाय मालायबा गथ'खौ बामनो फैदोंमोन गथ'आ आरो उन्दुगादुरि उन्दुबायल' थायो थांसै आंहाबो ओंखाम संनो गोबाव जाबाय दानियाबा सनायखौ खावनानै लांनोसै तुझ मालामाल हो गया रे सोनिया मालामाल अबाव 20,000 मालामाल जानो बेबो 10,000 नङा 12,000सो होखानांगोन माथो बेलासिनिनो गोसोम बन्दी थेंक इउ दे नोंनि थाखाय आं दिनै बासिबाय नङामोनबा आं दिनै बे सनाखौ खावनो मोननाय नङामोन नोंनि बिमायं बिबारिखौबो थेंक इउ दे ओमफ्राय गथ' नों गोसोम बन्दी नोंजों समायखाया बेनिखायनो आं फाननो लांनोसै दे आंहा थाहार मारिनांगौ ओमफ्राय नोंहालाय मा गोमाबाबो टेनसन गैया जरासे बे 20-30,000निल'सो गोमादों नोंसाथ' आमाइमोना आयंमोना बेसेबा धोनिखा करोड़पतिखा नो टेनसन आरो गोदान मोनफिनखागोन बे गोमाबाबो सुदे दानिया सरिया फानहैनोसै सनाखौ बिलाइसिनो खबर हरखानोसै बेसेबा मोजां मोनगोन बेबो बेसेबांसो मोनगोनथाय 25,000सो मोनबाबो जागोनहाय जायो सोलिगोन थांसैहाय अबावबा बाजैया गथ'खौ नायनो फैगोन नुबा सेसखासै आरो थुदे आदायाबो फैनो जाखासिगोन गर्मा गर्मसाय गोजां बोथोराव साहा लोंनायनि मजायानो बेलेगलै मागो सफैबाय माथो खालामबावनो आरो न'आव थाबाथाय फिथा मोनजागौमोन दा आरो बाहेरायाव फैबाय अबाव फिथा मोनजाबावनो आइमोनखौसो गोसोखांबाय दङलै आङो आंखौबा दा बिसोरो मा सानखो रावखौबो खिन्थानाबो फैयासै माबा सानदों न'नि मानसिफोरा आंनि थाखाय जोबोद टेनसनसो जाना दं खोना आंबोलाय आरो मा खालामबावनो जेबो राहा लामायानो गैला आं जुदि बाहेरायाव खारबामोनबा आं दाहालागै जेलावसो थानांगौ जागौमोन
बा मानसिफोरा आंखौ खम फन खालामगासिनो ना आं सिमखौ दिहुनना दोननायखायसो ओमफ्राय बिबारियाबा मा खबर गोसोखाङोलै आङो बिबारि नोंसोर गासैखौबो गोसोखाङो आं आं पापि मोनथिगौना बेनिखायनो मानसिया मालाबाबो जुवादारि जानाङा आं जुदि जुवा गेलेयामोनबा दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन न'आवसो बेसेबा थांनो लुबैदों आं आरो बिबारिजोंबो रायज्लायनो लुबैदों न'आव थानायाव बेसेबा खर' गुदुं फाग्ला रखमसो मोनना लायोमोन आङो दा बाहेरायाव फैनानै दासो एसे सान्थि मोनबाय आं सान्थिथ' मोनदों दिनै आङो थेवब्लाबो माबा आइमोनखौ बिबारिखौ गोसोखांबाय थायो दाबो आं बिबारिखौ मानोबा दिनै जोबोद गोसोखांदों सम सम सानो आङो फनखौनो खालामनोसै नामा होननानै नाथाय दिनै एसेबां गोबाव जाबाय आं रायज्लायैया अबावलाय आंखौ आरो निमाहा होबावनो बियो आरो आइयाबा मा हालोदाव दं दा आयै नोंसोरखौ सानफ्रोमबो गोसोखाङो आङो जानो हागौ आं फैसानि टेनसननिफ्राय एसे खारग'बाय थेवब्लाबो नोंसोरखौ जोबोद गोसोखाङो आयै न'आवथ' थांनो गोसो जायो नाथाय आं बोरै थांनो देनाय दा आङो मोनसे बाथ्रासो गिबाय दङ र' बिसोरो जुदि आंखौ जोंहानि न'सिम नागिर फैयो होमबानियाथ' आइमोना आंखौ मोनथिगोनलै नंमारगौदि मा जागोन दिनै आइमोना आंखौ खम रागा जोंगोन ना आरो खम दुखुबो मोनगोन ना ओमफ्रायथ' बिसोरो गारनाय नङालै आइमोननियाव फैसाखौ बिथारगोन आइमोना ओमफ्राय बबेनिफ्राय होनो दिनै एसेबां 30 लाख मानि फैसा खिजानिबा आइमोननियाव बिनो फैबायानो खोना आंनि न'खौ नागिर दा बोरै खबर लानो बिसोरखौ आइमोननियावथ' एसेबां 30 लाख मानि फैसा गैयालै बोरै दिहुनना होगोन बिसोरो माजों बिसोरथ' सानसेबाबो आंनि न'खौ नागिर फैगोनलै हेलौ मायो बिलाइस्रि नोङो आंखौ मा सानदोंमोन आंखौ फैसाखौ होनो हाया सानदोंमोन ना आरो न' मा जाखो जेनेबा नोङो आंखौ होनो हाया सानदोंमोन आरो 10,000 फैसायानो आंनि थाखाय जेबो नङा मिथिबाय जुदि 10,000 फैसाया नोंनि थाखाय जेबोआनो नङाबा मानोथ' होनो हायाखैमोन आङोलाय एसेबां गोबाव जाबाय दिनै नै 6 मासानो जासिगोन नङा जेनेबा नोङो आंखौ होनोनो हाया सानदोंमोन आरो ना आंथ' सानबायसो दंमोन खोना सुरिया आंनो 10,000 फैसाखौ मालाबाबो होनो हानाय नङा होननानै ना मानो हाया जानोसै सानसेबाबोलाय हाखागोन फिसाथ' मालाय आरो फैसा गोनांखा बिबानो मोनगोन गस्ला नांगौ दख'ना नांगौ होनना बिबानो होगोन ना मालाय नोंसा आइ आफामोना नों मा सानो बेलेगस्रि जेनेबा जोंहा आइ आफामोननियावल' फैसा दङ आरो ना जोंफोरनियाव गैया आंनियावबो फैसा दङ आरोहाय आंनिया माने ओंखाराखैमोनसो बांद्राय दुगि दिन्थिदों बिमा बिफाया होआबा अबावथ' मोनो नोंलाय नोंहालाय साख्रियानो दङ ना मायानो दङ जायखिजाया आं नोंनि फैसाखौ दायो हैनो थांगोन नोंथ' आंखौ सानथामनि उनाव होबाबो जागोन होनना बुंदोंमोन नाथाय नै आङो साननै जायियावनो नोंनो होसिगोन फैसाखौ नोङो मा सानदों बेलासि जेनेबा आं नोंनो 10,000 फैसाखौनो होनो हाया 10,000 फैसा ना जोंफोर धोनि मानसिफोरनि थाखाय एक्स' नोंनिया बांद्रायबायहाय सनिया नोंलाय मानोथ' बेफोरखौ खोनासंहोखो आंखौलाय नङा नों सानोना आंखौ नोंनो जेनेबा 10,000 फैसाखौनो आं मालाबाबो दिहुनना होनो हानाय नङा होननानै मालाथ' सानखो आंलाय गावहा दिहुनना होआखैमोन नालाय बिनिखायनो बियो थाङोमोन आरो सानसे नङा साननै नङा मास मोनसे नङा मास मोननै नङा नै दिनै 6 मासानो जासिगोन नोङो माने बिबाय थानायखाय गाज्रि मोनदों आरो ना गाज्रिमोन ना मा जानो सनिया गावहा आंनिफ्राय फैसा दाहा लानाया एसेबां गोबाव जाबाय बिखागोनानो नोंबो बिगोमोन आरो जोंहा आइ आफामोननियाव नोंसा आइ आफामोननि बायदि फैसा गैयाहाय आंहा नोंनो दाहार होनाय फैसायाबो बोरमा फाननानै मोननायसोमोन आंनाव नै दा फैसायानो गैया नोङो जुदि दायो होनो फैमारोबाथ' मोजाङानो देनाय बेसेबा मोजांनि बाथ्रा आयौ हैखागोन ना नोङो मा गिदों नामा गिदों आं एसेबांबो भिखारि नङाहाय 10,000 फैसाखौनो आङो सोरनिफ्रायबा लाखुमाना दोननो होआलासिनो थानो मेरला फैसा दङहाय फैसाजोंनो फबना दोननो हागोन नोंखौ होमबालाय मानोथ' एसेबां गोबाव लानाय सनिया आंनो मानो थाइसेबो दिहुनना होनो हायाखैमोन होनांगौमोन ना आंनो थाबैनो सुदै मुलै माथो थाइसेबो मोनाखै आंलाय सुदबो गैया मुलबो गैया दिनैसो होफैगोन होनदों माथो खोनासं बिलाइस्रि फैसायालाय दंखायोमोन आंनियाव नाथाय ओंखारनो जायाखैमोन आंना फैसाया माने आरो जोंफोर धोनि मानसिफोरनिया बेंकफोरावसो थायो मिथिबाय आखायाव थाया ओमफ्राय जों आखायाव बांद्राय फैसा लाखिया नालाय बेनिखायनो गैया होनबाय थायो आरो दे बांद्राय बुंबाय थानाङा नोङो जेखिजाया दायो लाबबानो जाबाय नांगौ आंनोबो फैसा नांगौ जादों जोंहानोबो मागो सफैबाय खाना जानांगौ अके दायो हैगोन नों जेबो टेनसन लानाङा जोंफोर बायदि मानसिखौ गिनाङालै फैसा दाहार होनो मिथिबाय बिलाइस्रि
जोंफोरबायदि धोनि मानसिनिफ्राय मोनफिनखायो बे भिखारिफोरनोसो होनाङा गैजारोङिफोरनोसो मालाबाबो नोङो दिहुनना मोननाय नङा मिथिबाय थगायजागोन नोङो थगायजागोन माने बिसोरनो फैसायानो थायाबा बोरै दिहुनना होनो हानो दिनै दा जोंफोरनिया फैसायानो ओंखारबाय थायो मेल्ला दे जेखिजाया दायो आं नोंखौ नेबाय थागोन दोनदो माबायदि लेबेल नायनाय सनिया ओमफ्राय फैसा गैया गैया होनबाय थानाया दिनैलाय अबाव मोनब्रबखो सोरनिफ्रायबा खावदोंसो खोनाहाय थागोन दे बेनिया बेंकआव फैसा जुगामारियानो बिलाय नंमारगौबो दे मैयाल'सो इसिबां बुंबाय फैसा गैया थाइसेबो गैया बर'बो होननाया नै दिनै ओंखारबायानो खावमारदोंसो खोना बाल बियो आबा फोजोंसार नोङो अबाव थांमारखौ जोंफोरखौ नागारनानै मा एसेबो गोसोखांमारा नामायो नों मानो न'खौ नागारना थांमारखौ आबा ओमफ्राय नोङो मबाइलखौ मानो सुइच अफ खालामना दोनमारदों मानो दाबो अन खामाखै नङा नोङो थांदों दे खेबसेथ' खबर होना नों अबाव दं अबाव गैया मानि थाखाय नोङो न'खौ नागारना थांखो आबा माखौ एसेबां गाज्रि मोनखो आबा नों माबायदिमोन दा माबायदि जालांखो आं हमनोनो हाला ना सोरबा गाज्रि नोजोरसो होबाय बायदोंहाय ना मुलिफोरसो फबबाय बायदोंहाय नङाबाथ' आबा फोजोंसारा बेफोरबायदि नङामोनलै मेगन साग्रा मानसिबो दङना जोंफोरखौ आंनिबा मुलिफोरखौनो फबबाय बायदों खोना नङाबा आबा फोजोंसारा बेफोरबायदि जेबो सोङा हौवानो गारना थाङामोनथ' न'खौ एसेबां मोजां गथ'आ एसेबां मोजाङै रायज्लायोमोन आंखौ अनोमोन दा मा जालांमारखो आंखौल' नङा बयखौबो अनोमोन बियो हेलौ सोरो आं खोनायाखै मोजाङै हेलौ खोनादों ना औ खोनादों दे सोरमोनबा आं सिनायाखै बियो फोजोंसार लानि न'आव नांदोंना औ आं फोजोंसारनि बिनानाव नोंसा आदाया न'आव दङना गैया आदाया न'आव गैया अबाव थांदों नोंसा आदाया हा माथो फनाबो नांला सुइच अफल'सो बुंबाय थायो मोनथिया अबाव थांखोथाय मानो मोनथिया जानो नोंसोर मोनथिगौ न' मोनथिनाबो खिन्थाया अबाव थांदों नोंसा आदाया मोनथियालै आदा मोनथिया नोंसा आइ दंना गैया दङ दायो थांगासिनो नोंसानियाव दायो फैगोन नाथाय आदाया गैया न'आव गैमारा आदाया सोरो नुनाय मोनथिया जेखि जाया जोंफोरो थांगासिनो नोंसानि न'आव दायो नोंसा आइमोन दङबा औ दङ दे आइया आइखौ थानो होबानो जाबाय जोंफोर दा न'आव थांगासिनो नोंसानियाव नोंसा आइनो खिन्था आरो खारखुमानो होनाङा आरो मानो खारखुमालाबायनो थागोन दे जोंफोर न'आवनो ओमफ्राय आदा नोङो अबेनि मा जायो आदानि लोगो नामा औ लोगोआनो सानना ला जेखि जाया दायो नोंसानाव थांगासिनो गासैबो खिन्थागोन दे जोंफोरो फारि मा फारि मा बाथ्रा फनाव खिन्थाजोबनो हाया दा न'आव थांनानै खिन्थागोन मोजाङै रायज्लायगोन आरो नोंदाया अबाव दंमारो लिं नोंदाया गैयालै आदाया गैयाहाय गैया आंना फिसालाया न'आवनो गैया सोरो नोङो ओइ मादै न'आवनो थाबाय था दै दायो नोंसानाव थांगासिनो जोंफोरो जोंहानियाव मानोहाय नोंसानि फोजोंसारा न'आव गैमाराबा बेखौनो खबर लानो थांसै लोगो नालाय दे जेखि जाया जोंफोर दा बेलासि थांगासिनो सोरहाय मानो फैनो नागिरदों बिसोरलाय मोनथियालै आयै मोजाङैबो खिन्थायाखै आरो मानो फैनो नागिरदोंबा आरो मानसियानो माबा रागा रायज्लायथारदों मानोबा आं गिनायसो मोनबाय आयै गसाय सोरो मार बिलाय मानो फैनो नागिरदों हरावबो थांनो होयाखै आयै जोंफोरखौ न'आवनो था मानो मोनथियालै आयै जेखिजाया न'आव थानो होदों माबा बाथ्रा खिन्थायोनो माबा फारि खिन्थानाय बाथ्रा बुंदों माथो आं गिनायसो मोनसोबायहाय बेथो ना आबा फोजोंसारासो मायबा जाबाय आं गिनाय मोनसोबायलै लैथोसो दे आयै नोंनियाबा खालि बेफोरबायदिल' जेबो जायाखै दे आदाया आदानि सोमोन्दै मोनथिबालाय डाइरेक्ट बुंखागौमोन ना नाथाय दा आदाखौसो नागिरबाय दं बिसोरो आदानि बागैसो सोंबाय दङ अबाव दं अबाव गैया गिनायसो मोनसोबायहाय बेथो आं मानि थाखाय फैनो नागिरदों बिसोरलाय मानि थाखाय मा मोनथिगौ दा आदाखौसो नागिरना फैनो नागिरदोंमोन बिसोरो नाथाय आदा गैयाना आदाया गैयाबाबो दा फैनो नागिरदों ना आदाया मायबाफोर दायसो मावना लादों जेबो दाय मावाखैहाय बियो आं मोनथिगौ नोंसा आदाया एसेबांबो बेफोरबायदि नङा जेबो गाज्रि खामानि मावनो हाया बियो दा मा मोनथिगौ आयै मावनोबोथ' हानाय ना आं फोथायाहाय लैथोसि आं फोथाया आबा फोजोंसारा एसेबांबो बेफोरबायदि नङाहाय आं मोनथिगौ आंनि आबाखौ दा मा मोनथिगौ होमबालाय मानोथ' फैनो नागिरदों मानोथ' आदाखौ नागिरदों आरो आदाया मानि थाखाय खारखुमादों
नों सानना नायाखै माने आयै आदाया जुदि जेबोखौनो दाय मावाखैबा मानोथ' खारखो न'निफ्राय जेबो खबर होआलासिनो ओमफ्राय मबाइलखौ मानो सुइच अफ दोनना लाखो बियो बिमा बिफाफोरालाय गावनि फिसाजो फिसालाफोरखौ जेब्लाबो मोजांखौनो सानखायो मोजां होननानै सानबाय थाखायो